닌 보라땀 가이바 이게 시파이. 사분이 시파이 Police or police. पुलिस बापरे हेलो लामसोगो नरो जतन आनी YouTube चैनल इनके अनेक दिन परे आं दिनै भिडिअ सनामै दङ कबिनि सामरो बिजिनि बागै आं आसक भिडिअ रक YouTube आपलोड खालामलिया इनके नरो बाय बेलेखनो मालाया बालका इनके दिनै आं से भिडिअ फाइजाक इ कान लगियो साबुतं इनके आनि नाना दङ इनके नरनो आं आनि आगिनि थांनाय भिडिअ बो आनि नाना दुइ काचे भिडिअ सनामका नरगामो बाक्सन नुबाय खना नुगिया कोंका आं डिस्क्रिप्शनाव लिंक रिविडिअनो बिनि बसाय इंका आगि राजानि आर्मी खायमानि फार्स्ट त्रिपुरानि सोल्जार आर्मी रक बरक राजानि अप्रोच त्रिपुरा कायसा कान्ट्रि देश दं मानि इंके बिनि माने ताबो दादुनि बदला बो रां मानि दङता पेन्सन होनो ताबोनो इंके बो पर मान 10,000 मानि दङ कमियासो हायसे बुरसो फानो इंके फायदे नाना बकिजा कक सालाय नालायानो नाना Oi. नों बर' फायमानि phải có chiếc bể bò. 제비리워 ता 땀 그냥 파이마니 Lắm khả năng là bố rằng chứ mà nó phải vô. 사분이 랑아보 땀니 랑아보 Bạc. 바타 땀니 뜨이 바타만 능아보 능 부르승 만에다 바타만 나 땀니 뜨이 닌 보라니 마는 닌 부산이다 다도니 다도니 펜션 ताबो नों मानि दङता दादुनि बदला मान खाटा इंगा बुसकै मान Bữa mà thì là bữa thành nó. साइमे दा 10,000 मानो 10,000 मानो साइमका इंगा नों तामरो पाइना मुसुं सागादे आ 10,000 रां बाय तिनि मान मानि रां बाय Bạn nó mới dùng phải là bữa mà मानि रक पाइनाय दा ब्लाउज रक रिगनाय रक पाया दा ओंखाय सामा मानि रक साइ थांदिता सामा मानि रक पाइ तलांदे नगनि नि बुसुक संनो सारै दि बुआसो कक रक साइमालेया गाहाम खलाय कक रक सालेया एकदम ब हंके गारि रक फान लाथ्रौ तुयदु आंनरनो फोन गानैको इको गारि फान ब लाथ्रौ तुयसै Bulani malam bulani ane bulani. 닌 보라 खाइ बियां थागासा Tuyo. थयो Tuysaka. 닌 보라 땀 खाइबा आगे Sipai. साबनि सिपाइ Police or police. पुलिस बापरे साबनि पुलिस खाइ साबनि पुलिस खाइ Muko thokani khana da. राजानि साहाबो म पक जाखा बुरसों खमला Raja tong ko bo. Bola te takiri. राजानि चाकरी ता हंके नर नुबाय खाना ब बेलेखान बुरसों खादो आ नानाता ब हंके आनि बाबानि बिनि मा बेलेखान बुरसों खा बआसो कक रक काहामके सारिउ सावि मानलिया हाइनि बागि बिनि कं नरक बाक्सा बुजिया फानंगि मानो हंके बाक्सानि बियार्स बाक्सा सावि फान मानो तांगै जुगवाइसे भिडिअ आपलोड रखाइने एक्चुअली आं कुबुनि सामुंगो बिजिं तमन बागै भिडिअ रगासो टाइम रे मायांगै तमता हाइनि बागै नरं थानि नाकार मंसानो खसे रक लक थमागे सेंगर रक बाक्सा वन जांगबाय नायके हंके अ जागा अंखा खवाइनि चिनियांनि न सेब्रिओ ओ बैंक नि ब्रांच संगाय सेब्रिओ त्रिपुरा ग्रामीण बैंक हंके तिनि किसा टाइम माने ब्लॉग सिकोन च सनामका आसे लंग कलक बयाव ब्लॉग जस्ट सिकोन देते वीडियो रगरिया बालक नै जरामान खबा आनि नाना बाय हानि हाते एसे भिडिअ रिपि काटा हंके आसनों सिवाने नरक बाय हाइना हाय नेक्स्ट भिडिअ मालाय फिनाय ट्राई खायना आं ताबुखाय भिडिअ रक कन्टिन्यू दानान बागै ओके हंके आमसुंग